हेलौ लोगोफोर फिन खेबसेबाव बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गोबाव जाबायमोन भिडिअ आपल'ड होयैया बे चेनेलाव आं माने मिक्स भिडिअ आपल'ड खालामो दाखालि बावैसो आं सासे महरगिरिनि भिडिअ आपल'ड खालामदोंमोन नोंथांमोना जोबोर अनसायदों आंखौ थ' दिनैनिया बेबायदि जानाय नङा दिनै आं माने जोंनि नोंथांमोनाथ' मिथिखायो बर'फोरनि गेजेराव गोबां माने मा होनगोन बेखौ फार्मार दङ आरो ना आबादारि दङ थ' बे आबादारिजोंनो लोब्बा गोनां मोनसे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननो माने हारभेस्टार माइ हाग्रा मेचिन बेयो फोथारावनो खनसेयावनो हाखायो हानानै माने नाखायोबो नानायजों लोगोसे बियो माने माइखौबो माने बे मेचिनावनो स्टर खालामो दिनै बे जे बे मेचिनखौ देखायगोन नोंथांमोननो बेयाव माने 17 मनखौ कनभार्ट खालामना ला नोंथांमोना मनसेयाव माने 8 पाल्ला बा पाल्लासो 5 केजि जायो 5 केजिजों 8जों माल्टिप्लाइ खालामब्ला 40 केजिजों 17खौ माइ हाग्रा मेचिन नैथिं जिगाबा ओंखारलांखायो नोंथांमोननो जुदि जिगाबखौ नांगौबाथाय बेजों हानायखौ आं रिकमेन्ड खालामा नाथाय जिगाबखौ जुदि नाङाबाथाय माने बेजों हाजागोन आरो जायफोरनाव मोना जिगाबखौ मोननाय नङा जिगाबा माने नस्थ' जाखायो आरोना माइ जिगाबा
लोगोफोर माइखौ हाखांबाय बारा टाइम लायाखै 30 मिनिटसो लादों आरो ना 2 बिगाखौ हानायाव मानसिजों हाबाथाय माने बेसेबां गोबाव लागौमोन ना थ' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै